खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय गोदान बैसागु बोथोरनि नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोबाय लोगोसे नोंथांमोना गसाइनि अननायाव गासिबो मोजाङैनो दङ जानांगौ आंबो मोजाङैनो दङ जों मोसोलपुराव जा आं इन्टारभिउ होनो कमान्ड'नि इन्टारभिउ होनो थांदोंमोन बेयाव आं मोनसे ब्लग भिडिअ बानायदोंमोन बे समाव आङो नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन जों खारनाय बारनायफोरखौ जोंनिया बेयाव इन्टारभिउ जानाय जायगायाव माने मबाइलखौ दिहुननो होआमोन नोंथांमोननो बेखायनो आं जेबो शेयार खालामनो हायासै बेनि थाखाय आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय आं कमान्ड' इन्टारभिउ जा हादों माने बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय आं माने जि हादो आरो बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायगोन मार्क खमबाबो बुजाबाबो नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आं गावखौ माने गोग्गानो सानाखै जे आंसो हादों जे आंसो बिसिनि नाम्बार मोन्दों होननानै आं बहुद खम मोन्दों दुखु मोन्दों गोसोआ माने जोंना बेयाव अखा हादोंमोन नालाय जोंना फिल्डआबो मोजां नङामोन हाब्रु गोजा दै बिराद खस्थ'यै जों खारबाबो माने जि मोननांगौ मोनाखै अब्लाबो माने हानायनि थाखाय जों माने गोसोआ गोजोननाय मोन्दों एथ' हाब्रुआव उदलाहां खारनानैबो मोजां मार्क लाखिनो हायासै बाला होजोबदों भगबान इमान हाब्रुखा आथिङानो हाबलायलायनाय माने दिहुननो हायि हाब्रु जादों बाला होनो होनानै आथिङानो हाब्रुदों आंना फिजिकेल टेस्ट रानिंआव आंनो 14 मिनिट 48 सेकेन्डआव हाबदोंमोन 7 राउन्ड बेयाव आङो एक्सेलेन्ट मारनो हादों 20 मोन्दों बेयाव ओमफ्राय माने लं जाम्पआव आङो 14.79 मोन्दोंमोन ओमफ्राय 100 मिटाराव 14 मोन्दोंमोन गासै टटेल 48.79 60नि मादाव 50 मोनजानो लुगैदोंमोन आङो जोबोद दुखु मोन्दों मानो आसाम पुलिस इन्टारभिउ होनायाव आङो फार्स्टआव 2020आव होदोंमोन बेयावबो केन्सेल जानानै 2021आव होदोंमोन आरो 22आवबो होदोंमन बेयाव आंनिया रिटेन टेस्टनि माने नेम फैयासै दाख्लैबावै आसाम पुलिसनि होदोंमोन बेयावबो आंनिया रिटेन टेस्टनि माने नेम फैयासै पस्ट कमनि थाखाय दुखु मोन्दों बहुत खस्थ' खालामनानै माने एग्जामखौ होनो मोनाब्ला पास जाबाबो फेल जाबाबो माने एग्जामखौ होनो मोनबा मोजां मोनो आरो ओमफ्राय दा नै कमान्ड'नियाबो फैगोन ना फैया बेखौ आं दा बुंनो हाया माने बहुत नैबे माने अल आसामनि नालाय ओमफ्राय बहुत बेलेग डिस्ट्रिक्टनियाबो हादों नालाय जोंनि बाक्सायावबो हादों ओमफ्राय आंनिया 48.79 मोन्दोंमोन ओमफ्राय दा फैयो ना फैया आं बेखौ बुंनो हाया अब्लाबो माने बैखौ नेनांगोन आरोना माने फैयो ना फैया ओमफ्राय दा मा बुंनो आङो ओमफ्राय आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय थेंक इउ